सिगांपुला जतन होन सारि काहाम ताई बुबाग्रानो बो हामबाय ताई तिनि जरा प्रेस मिट मा फाइमोन खा जे मानदाय कन्स्टिट्यूशन जे कौबां जराय दंमोन आबोनो तै जों बुरwi bodol जों तिनि जरा जों सारि कसाङो जों आबोनो बेलायखे बुखा दुखु नाङै जों कायसा प्रेस मिट मा खायखा मान कारण रिंकाय जों जोंनि नायहन मोनखा ग्रेटर प्रब्लेम जों बुबाग्रानो नायहनैसो जों बुट मारुथाय जों कैंडिडेट सेक्स रायै आइटम बरकनो रै जों बुखा दुखु नाङै कुनु लाब गरै जों जोंनि जे बुबाग्रा जंमोन कैंडिडेट जों आबोनो एक्सेप्ट मा खायनाय मानिबो होनखाय बुद काहामनाय हनसङो किन्तु बरकनि बिसिङोसे बासा बासि आबोहाय नायस्लेट नुखायो किन्तु आबोरावनो खोबैदि जोंनि दफानिबाय जाया आबोराव जों जे बुबाग्रासोनो बिनि साक हामजाखायो बसोनो तैदुलि तनमोनबाय जों आबोनो जों एक्सेप्ट मा खायनाय आंबा आइजो जोंनि रुकुरावनो हंकयो जे बुबाग्रा कैंडिडेट जों आबोनो होन खासमै आबोनो होन खाबाय खुबाय थायो गसेनारि जोंनि नायहनो कुनु सिटनि बा इंजा जों ग्रेटर डिफारेन्स जों नायहनै जों जबा मा सलेखाय आसखुनो हामबाय जतनो